Ini sih kaca cover mana itu sampai karot ini kok kaca sama kaca pemasu sini saat ini oma tamu nih karena ini ada party sore di sini tamu kemarin nangkat sama nanti orang tamu sih join program nanti tamu nanti apa kaca lu promo kaca tanah saat hambai ini party sore di sini bisingo Gulumoni Sardar Para apa sorry Gulumoni Sardar Para Gulumoni Para oke o jagao जों 65 भुटान चिनि तिप्रा मथा हापाइका 20 फेमिलि नि बावनो जों इरो जों जारा फाइ हापाइनाय चिनि तिप्रा मथानो हामजागै दफानि जबनो मानजनानि बागै बावनो जों जत्तनो बाइफ्ले हामजामु एवं खाबाय खुबाय लामसगो जों इ जागो चिनि जारा फाइ बानजा फाइनाय बिसिङो चिनि तंगो चिनि एमएलए बरंगना बुरबा मोहन त्रिपुरा चिनि प्रेसिडेंट खरंनै जनमनि त्रिपुरा एवं अम्बचंद्र उच्चय ताई वाइस प्रेसिडेंट हमसिंह रियांग नरेंद्र मुरा सिंह एवं वाईटीएफ नि प्रेसिडेंट नंदराम त्रिपुरा जत्त इरो चिनि मानजा फाइजाक जत्त ताको बुकुरक चिनि इरो तिनि ए 65 परिवार फाइमानि बो चिनि बुबाग्रानि चबा एबा तिप्रा मथानि चबा इ चबा शुरू बुसिमिना म सारा तिप्रा सा 19 दफा 20 दफानि 13 14 लाख हिमानि जे जों हिनि तंमानि जत्तनि गाम कुरुं खायै बनो जों बसखाङो जेनेरेशन चिनि फ्यूचर नेक्स्ट जेनेरेशन न कथां तनै पिरि पिरि कुसुं कुसुं ओ हासाखो जों थाङै तंनि बागै जे चबा इ चबानो बग मानजो फाइमानि बागै जों बावनो बाइफ्ले हामजामु बिनिफ्राय जों इरो जत्तनो जों लामजाक सगो जारा फाइ मानजो फाइनाय तिप्रा मथा जत्तनो हामबाय सर तेने ताम करनो तेने कुथुम लायाबो कैसे साइक कुथुम माने वहा जों जॉइनिंग प्रोग्राम के तेने बस जन आरो तेने जॉइन खायका बाकी बस फैमिली जॉइन खायका जन कैसा लोकरं साइक ना 65 बुतस 20 फैमिली नि 65 बुतस जों इरो बीजेपी एवं सीपीएम याकरे फाइनाय बनो जों लामजाक सगो सर हामबा इंगने नि प्रोजेक्ट सर रिसा आं तिप्रा मथानि प्राक्तन राज्य सम्पादक एबा एक्स सेंट्रल सेक्रेटारि अनि बुङो सञ्जय मानिक त्रिपुरा सर हामबाय न पाटिसरी गुलमनि पारा गदरा तामन कारण तिनी न बीजेपी या करे या कोने तिनी तिप्रा मथा जॉइन न नखार कि नाकि ननो के फन दम कि देर खाना के हम के देखा अब कैसा लोकरम थानी कैसा अपडेट मानामु चुंबाय जतन तिप्रा सा जतन थानसा हनि तां दिन त तंग तमै माबा न कैसा चिन लोकरम कैसा अपडेट रेडी तामन कारण नों मा फायका तिप्रा मथा हामबाय आं हायनि बागैना पहिला साराम सुगो कोन आना दमके समके मुसाक्रि आं जे हामजागै आं जे आनी पटंमानि आं बीजेपी नि एकजन युव मोर्चानि प्रेसिडेंट तुम्हाय करबक 43 नि 31 गुटनि युव मोर्चानि प्रेसिडेंट तंमानि इनके आं बीजेपी के तंग कोनो लाभ करिखा आं माने साजालिया आनी जे थानचानि मारि आं त्रिपुरा मथान थाना हिंगे आनी खाबाय खुबाय के एकदम वांछगै फाइमानिसे आनी माने अनेक माने तिनी पारानि जत्थ साका जे जों थानचानि मारि गम थानाय जों माथांलायनाय किन्तु थांबो तंगो फाइगो तारपरे आरो फाइनाय हिंगे खाबाय मासंगो फाइनाय साइ तंगो आने मगे गेदरा तिनी टोटली और पाराव तिनी बस बुतार जॉइन देखा ना कि बुतार न सा थांलिया बस फैमिली तिनी तिप्रा मथाव तिनी योगदान खायका काय सारी हम 20 फैमिली बुतार के 65 65 बुटार फाइका सिनि तिप्रा मथागो बो पार्टी याकै फेका बीजेपी बेसिबाग बीजेपी न बीजेपी याकर फेका बीजेपी याकर फेका बीजेपी न बेसिबाग खायो
Oke, darani sini mau maksa ready. Ani mungkai kolpamon Tripura Kalau pemanti pernah neng BJP bo jaga tamani agi. ang apor to মানে ya যুব মোর্চানি প্রেসিডেন্ট তখন Jo morsan presiden. Hmm. Amo bo bisi khobja. আমার পাতিছড়ি গুলমণিপাড়া বিসি মানে 5 নম্বর ওয়ার্ড Division ke ডিভিশন তো করবো korbu division. Hambai